गाव गावनि बिमा बिफाखौ थानाय मोनब्ला बेसे मोजां जागौमोन बेफोरबायदि गोबां सानो बाट जोंनि साननाय बायदि जाजोबासै जेसेबांनाखि थांनानै थानांगौ फिसाफोरजों जेसेबांनाखि गोरोबनानै थानांगौ बेबो गैया जोंनि लाइफआव मालायनि लाइफआवहाय बेसेबां मोजां अनज्लायनानै थायो गोरोबनानै थायो जोंनि लाइफआव गैया। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि दुखुनांथाव जागोन आरोना गोसोआव मोनसे गाबखांनाय सम फैदों। बे समा मा सम होननानै बुङोब्ला थांनाय बोसोरनि 2003नि 14 जुनावहाय जोंहा बाबा थैदों ओमफ्राय 15 जुनावहाय जोंहा बिमा थैदों आरो ओमफ्राय बेनिनो जोंहा दिनैहाय 1 इयार जाबाय। दिनै 15 जुन मैयाथ' बिफानि थैनाय सानमोन ओमफ्राय दिनैहाय बिमानि थैनाय सान थ' बे लेखायै 1 इयार जाबाय आरो जोंनि बिमा बिफा थैनाया दिनैसिम आरोना। ओमफ्राय थ' बेनि गेजेराव जोंहा बिमा बिफा थैनायनि नामावहाय जेबो बावनो हायाखै आरोना मानसिफ्रा गोबां बोसोरसे जाबा बेखौनो बोसोरसे जानायनि बावो माखासे नेमखान्थिफोर गोबां दङ बावनाय हाबाफारि दङ थ' बेखौहाय जोंहा जेबो बावनो हायाखै आरो ओमफ्राय थेवब्लाबो बावनो हायाखैब्लाबो जोंनि बिमा बिफा थैनाय सानखालि आं दिनैहाय बिराद गावखौनो दुखु मोनदों आरोना। बेनिखायनो आङो बे भिडिअ'खौ बानायदों। बिराद दुखु हारसिङै जेब्लाबो टेनसनाव थाबाय थायो। दिनैसिम जोंनि बिमा बिफा थैनाया बोसोरसे जालांबाय। बिराद गोसोखांदों उन्दैनिफ्रायनो जोंखौ बिमा बिफाया बिराद खस्थ'यै फेदेरबोबाय फोलावबोबाय। दिनै बिमा बिफाया दंनायमोनब्ला एसेब्लाबो मोजां जागौमोन एसेब्लाबो गोजोनगौमोन। गाव गावनि बिमा बिफाजों बयबो मिलायनानै थानो लुबैयो गोरोबनानै थानो लुबैयो बयबो गोबां मानसियानो गाव गावनि बिमा बिफाजों गोरोबनानै थायो मोजां गाज्रि खोथा शेयार खालामो रायज्लायो अनलायनानै थायो। सोरांबानो बिमा होननानै गाबज्रिनो मोनो बिफा होननानै गाबज्रिनो मोनो नाथाय आंनि जिउआवहाय बिमाबो होननो मोना बिमा होननानैबो गाबज्रिनो मोना बिफा होननानैबो गाबज्रिनो मोना आरोना बेबायदि कन्डिसन जादों। बेखायनो गोसोखौ बिराद हमथानो हाया मोनदों। दिनै 15 जुन जोंनि बिमा आरो बिफानि थैनाय सान आरो जोंहाथ' श्राद्धखौबो खनसेनो होखादों नोंथांमोनहा मिथिखागौ। आङो भिडिअखौ आपल'ड खालामनानै होखादों। आं मिडियायावहाय जोंनि बिमा बिफा थैनायनि माखासे भज खुंनायफोरखौहाय बेखायनो आं दिनैहाय दिनै आङो बिमा बिफानि फट'खौ मोनसे जायगायाव आलायनानै दोनदोंमोन ओमफ्राय आङो बे फट'खौहाय दिनै मा गोसो जादोंमोन आरोना बोख्लायनानैहाय आङो नायफ्लांबाय थादोंमोन। जोंनि मामिया बेनोमोन जोंनि बिमायाहाय नोंथांमोनहा नुखादों बेखौ नुखादों 15 आरोना 15 जुनावहाय थैदोंमोन। ओमफ्राय बे पिक्चार बियो जोंनि बिमानि थैनाय फट' सान मोदानदों मोजां नुवाखै जानो हागौ बेनो जोंनि बिमाया 15 जुन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बिराद गोसोखांदों आङो जोंनि बिमाखौहाय दिनै बेनि थाखायनो आङो भिडिअ खालामदों थानो हायाखै। जेबो बावनाय माखासे खालामाखैब्लाबो जेबो जानाय बावनाय खालामनो हायाखैब्लाबो बोसोरसे जानायखाय आं आंनि बिमा बिफाखौ बिराद गोसोखांदों आरो आं गोसोखांनानै थानो हायाखै ओरैबायदि गाबदों दिनैनि दैया ओरैबायदि गाबनाय दै आरोना गोसोखांनानै फुंनिफ्रायनो गाबनाय आरो ओरैबायदि गोसोखांदों सासेल'बा आलदा खोथामोन आरोना खिन्थु सानैबो नालाय ओंखायनो बिराद गोसोखांदों हमथानो हाया मोनदों आरोना। ओमफ्राय नैबे जोंनि बाबानि फट' बियो बे 14 जुनावहाय जादों जोंनि बाबाया थैदों 14 जुनावहाय सानैखौबो बिराद गोसोखांदों थानो हायाखै।
माखासे बोसोरसे जानायनि खुंनांगौमोन हायोब्ला जोंहा बाट हायाखै जोंहा बेबायदि केपासिटि जेबो गैया आरो रावबो अनग्राबो गैखाया बेनि थाखायनो जेबो खालामनो हायासै आंनि बिदिनो आइ आरो बाबानिसिम बोसोरसे जानायनि जेबो बावहरनो हायैनि थाखाय सान हर सानफ्रामबो गोसोखाङो आरो बेनि गेजेरावबो आंबो हारसिङै टेनसन ओरैबो हाया गाबनानै थायो आं गोबां मानसिफोरजों सायावल' हेपि थायो आरो बेनि गेजेरावबो सोरजोंबा मिलायनानै सानबाबो बिराद मोजां गाज्रि बाथ्रा बुंजायो लामायाव ओंखारबाबो बायदिसिना गाज्रि गोबां बुंजायो आरोना आं बेखायनो आंबो सानो आरो माब्लाबा आंनि गोमालांनाय बिफाजों सानसे आंबो थांफानोसै बेबायदि सानो आङो गोबां माने दुखु आरोना रावबो मोनसे आंनि लाइफखौहाय मानसिफ्रा बिदिनो गोबां माने गाज्रि ट्रल खालामो गोबां गाज्रि बुङो नाथाय आंनि गोसोआवसो दङ बेसेबां दुखु बिमा बिफा गैयिनि थाखाय हाजासे दुखुखा आरो बेनि सायाव माखासे गोबां मानसिफोरजों गाज्रि बुंजानाय बेनि सायावबो नाखौहाय बेसेबां दुखु दङ आंसो मिन्थिगौ दिनैनि बिराद दुखु दिनै लोगोफोर 15 आरो 14 जुना आंनि थाखाय बिराद दुखुनांथाव दिन बिराद गोसोखाङो गाव गावनि बिमा बिफाखौ थानाय मोनब्ला बेसे मोजां जागौमोन बेफोरबायदि गोबां सानो जोंनि साननाय बायदि जाजोबासै जेसेबांनाखि थांनानै थानांगौ फिसाफोरजों जेसेबांनाखि गोरोबनानै थानांगौ बेबो गैया जोंनि लाइफआव मालायनि लाइफआवहाय बेसेबां मोजां अनज्लायनानै थायो गोरोबनानै थायो जोंनि लाइफआव गैया जोंनि लाइफआव गैया बेबायदि थैयोब्लाबो सासेल' थैनो हागौमोन सासेल' थैब्लाबो जेबो नङामोन बाट आंनि लाइफआव खनसेनो सानैबो गैया बिराद गाज्रि खाफाल लोगोफोर आंनाव बिराद गाज्रि आंनि बायदि खाफाल रावनावबो गैया आं नुफेराखैबो दिनैसिम जोनोम जाजेननायनिफ्रायनो आङो दिनैसिम नुफेराखै रावनिबो लाइफआव बेबायदि गैया गोदाव सोराव मोनजोब्बाय खालाव खासाव मोनजोब्बाय जेराव खिथाया सानसि गैया बाहेरायाव लोगोफोरजों थायोबा एसे सानसि मोनो हेपि मोनो बाट बेनि गेजेराव न'आव फैफिनबाथाय दुखु खामसालियावनो आलायनानै दोनखानाय नालाय आङो बिमा बिफानि फट'खौ जै सिलायाव फैनाय लोगो लोगो खामसालियाव गाखोनाय लोगो लोगो जोंनि बिमा बिफानि फट'खौ नुबाथाय बिराद बोरैबा मोनो आङो गोसोखौनो हमथानो हाया मोनो बेखायनो आं न'आव फैबाथाय मा जायो जाथों होननानै आङो आंनि बिमा बिफा आंनि जोनोमगिरि बिमा बिफा थैनाय न'आवनो आंबो हाबनानै उन्दुनानै थायो आं गिया मा जायो जाथों थैनांगौबा आङो थैगोन आं बेफोरबायदि साननानै थायो आंबो बे न'आवनो जे जायगायाव आङो बिमा बिफा थैनानै थादों बे जायगायावनो आंबो हाबनानै उन्दुनानै थायो थैथों आं रावखौबो गिया दिनैसिम 1 year जाबाय इसोरनि अननायाव आं जेबो जायाखै इसोरनि अननायाव आं जेबो जायाखै जानो हागौ बिमा बिफायाबो आंखौ आंजों लोगोसे गैयाब्लाबो आंखौ नायहरो आंखौ अनहरो बिराद दुखु मोनो सम गाबखाङो हमथानो हाया गावखौनो जेब्लायबो हारसिं मोनो रावबो अनसायग्रा आरो उननि सिगांनि रावबो नायग्रा गैया बेनिखायनो मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि बिमा गावनि थैजोंनो जोनोम होनाय जोंबो बिसिनिनो सासे फिसा ओंखायनो बिराद दुखु मोनो हमथानो हाया जोंना बाबाया आंखौ बिराद अनोमोन बिराद हेल्प खालामोमोन बिराद अनोमोन आंनि जाखिनि साननाय मावनो साननाय बबावबा थांनो साननाय माबा खामानि मावनो साननाय
बिराद खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंहाय आंखौ बिराद साक्सेस खालामोमोन जोंनि बिफाया बिराद खस्थ' खालामो जोंना बिफाया साख्रि गैयामोन जोंना मालायनाव सोरांबानो हाजिरा खामला मावनानै जायोमोन बेनि गेजेरजोंब्लाबो आंखौ बिराद मोजां फोरोङोमोन जोंनि बाबायाहाय बिराद मोजां फोरोङोमोन सोरांबानो मालायनि न'आव हाजिरा मावहैयोमोन जोंना बाबाया बिराद खस्थ' खालामोमोन थेवबो जोंखौ रसा फोरोंफेराखैमोन बेसोरा थैनानै थांबाय जोंना बाबाया थैनानै थांबाय बिराद अनोमोन जोंना बाबाया आरो बेल' नङा जोंनि आइयाबो बिराद अनोमोन आंखौ बिराद खस्थ' खालामनानै जोंना आइयाबो बिदिनो समान समान बाबाया जेसेबां हाजिरा मावोमोन जोंनि आइयाबो बिदिनो हाजिरा मावनानै जोंखौ फेदेरोमोन फोलावोमोन सङो खावो मावो दाङो जाहोयोमोन जोंखौ स्कुल फोरोंहोयोमोन बेसेबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंखौ फोरोङोमोन सानसेयावनो 100-200 गारि भारा हरनाय बेसेबां खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोङोमोन फेदेरोमोन जोंनि गोसोआवसो दङ दा गैला बेस्राफोर थैनानै थांबाय बिराद दुखुनांथाव आइ होननानै गाज्रिबाबो आङो मोनला जोंना आइया बिस्थिबार बारियाव थैदों 15 जुननि बिस्थिबार बारियाव थैदों आरोना आइया लोखि बारियावहाय थैदों जोंना आइया बिराद मोजां खामोनबो माने हठात माब्रै बेबायदि जाखो मिथिला आरो जोंना आइया बिराद गोरा स्ट्रं गोरा गोजौ बिराद मोजांमोन आरोना बिराद खस्थ' खालामखायोमोनबो माने मेंनाय बानाय जेननाय बेबायदि गैयामोन आइनाव बिराद माने खामानि दामानि मावनोबो बिराद स्ट्रं माने बिराद फ्रादमोन आरोना जोंना ओरैबायदि रावनिबो मावनायफोरखौ बिराद फसायामोन जोंना आइया ओरैबायदि फिसाफोरखौबो जानला मोनला जाजानो बाखायोमोन आरो बेल' नङा आंबो उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोखानाय ओमफ्राय जेसेबांनाखि आइया खस्थ' खालामो जोङो आइया हाजिरा मावहैयोब्ला जोङो आइया हाजिरा मावनानै न'आव सफैनायनि सिगां आङो संनानै खावनानै सिला सिलि सिबनानै न'खराव जा खामानि दं गासिबो आङो मावनानै दोनजोबोमोन ओमफ्राय बेनि उनावहाय आङो लेखा फरायोमोन आरो आइया जोंखौ संसै खावसै जाहोनसै बास बेनोमोन आरोना ओरैबायदि मोसौ मोसा गासिबो बोरमा बिदि खानानै दोनजोबोमोन ओमफ्राय न'नि गासिबो खामानिफोरखौ मावजोबोमोन आरो जोंहा आइया हाजिरा मावफैबा बेबायदिमोन ओमफ्राय जोंनाबो बाबाया बिदिनो समान समान सानैबो बिराद खस्थ' खालामोमोन बिदिनो आइनि मावनाय बाबानि मावनायजों एसे बिराद माने माबा खालामोमोन आरो जोंहा न'खरखौ खुङोमोन बिनि एसे सानैनिबो माबानायजों ओमफ्राय बिदिनो बिराद खस्थ'नि गेजेरजों खांदों आरो जोंहाथ' गैखाया आं नोंथांमोननो खिन्थाखायो अलरेडि जोंहा गोरिबखा होननानै बिराद दुखु बिराद गोसोखांदों बिराद गाबबाय आङो गोसोखांनानै दिनै फुंनिफ्रायनो ओंखाम जानो गोसो जाया दैबो लोंनो गोसो जाया ओरैबायदि दुखु आरोना सोर मिथिनो आंनि दुखुखौ दाथ' आङो हारसिंसो जोंनि आइ थैनाय सानबाबो जोंनि बाबा थैनाय सानबाबो आं हारसिङै आंजों लोगोसे रावबो गैया हारसिङैनो होननांगोन आङो दा बिमा बिफा थैनायनिफ्रायनो हारसिङैनो होनजायो आं दा हारसिङैनो थालांबाय थागोन फिउचारावबो आं हारसिं थांगोन आरो थैनांगौबाबो आं हारसिङै थैगोन आरो बेनो जोंनि बिमा बिफायाथ' थैनानै थांबाय खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंखौ फेदेरनानै गालांबाय फोलावनानै गालांबाय एसेब्लाबो फोरोंलांबाय मानसिफोरजों सिनायजाहोबाय बास बेनो आरो गावसोरनि मावनांगौ खर्मखौ बिसोरो मावनानै थांबाय बिस्रा जेबो फाब गैया सानैजोंनो संसारखौ जाखादोंमोन आरो थैदोंब्लाबो सानैजोंनो ज' थैखादों मालाय सानैजोंनो लोगो मोनफिनहैबाय जानांगौ दा सानैजोंनो अनलायनानैनो दङ जानो हागौ आं सानो बेबायदिनो अनलायनानै थाबाय थाथों जोनोम जुगे जुगे आं बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबो थेंक इउ स' माच आइ आरो आफा आंखौ बे समायना बुहुमावहाय जोनोम होनानै गालांनायनि थाखाय आंखौ बे देशखौ नुहुरनायनि थाखाय आंखौ जे बेबायदि महराव बेबायदि थासारियाव जोनोम होलांनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंसिनि थाखायसो आं बे बुहुमखौ नुदों नोंसिनि थाखायसो आं बे देशखौ गानो मोनदों
नोंसिनि थाखायसो आं बे लेभेलाव सफैदों थेंक इउ स' माच हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै आङो नोंसिनि थैनि सानावहाय आं नोंसोरखौ बिराद गोसोखांदों आयारफा हाजासे गाबदों दिनै नोंसोर गैयिनिफ्रायनो आंजों लोगोसे रावबो गैया आंजों लोगोसे रावबो गैया आंजों लोगोसे रावबो गैया आरो थांनानै थाबाबो आं हारसिङैनो गाबनानै थाबाबो आं हारसिङैनो थैनानै थाबाबो आं हारसिङैनो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि गोसो सिङाव हारसिङै गाबखांनानै थानाय माखासे बिमा बिफा गैजायैनि दुखुथिया जिबन हारसिङैनो गोसो सिङाव देरफो देरफो बायनानै थानायखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामना होबाय अननानै प्लिज नोंथांमोना गाज्रि साननो नाङा गाज्रि कमेन्ट्स खालामनो नाङा आंनि मोनसे दिनैनि दिन बिराद गोजोननायबो मोन्दों आरो दुखुबो मोन्दों बेराफारसे बिराद गाबबाय आं थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै